beautiful butterfly. समायना बे जाबाय मैना फुख्रिनि लामा। मैना फुख्रि जावा रास्ता। मैना फुख्रि फैदोंलाय दिनै। सानसे टाइम लानानै लामाया जाथ्रानाब्रा बेनाबो माबा समाव बै बलबामनि टाइमाव फाइनालि नैबे मोनफैबाय। गावनि गोसो बेफोरो फाइनालि मैना फुख्रि नैबे बोसोरनैनि उनाव गोजौआव फैदों। फैयो आं गाहायनिफ्राय थाङोमोन, गोजौआव फैया गोबावसैमोन। गोदो नैबे दैबानाजों हा गिसिखानायजों बिदि अबस्था जानानै दङ। खाथियाव थांगोन जायो देखायगोन आङो। नैबेयाव रेस्ट हाउस दंमोन बेरायफैग्रा, बेथ' गैला गोदोनो। दा नै फैबाबो गाहायाव थायोमोन आङो। दा नै बेबादि गोबाव बोसोरनि उनाव, गोबावथ' नङा 2 बोसोरनि उनाव गोजौआव फैदों। गाहायसिम फैबाय थायो। हांसो दं। नै सिजौ बाथौ गायनाया बेनो एसे माबा जोब्बाय, रेन'भेट खालामला जोब्बाय हांसो। मैना फुख्रिनि भिउ, मैना फुख्रिनि लामाया बेबादि थासारियाव दङ दा। ओरैहाय नै बेबायदि बोलो हो फंबाय। बेबादि थासारियाव थाबायगासिनो दङ। आंथ' इउटिउबार नङा, अब्लाबो आं मोनसे फिसा पेज दङ चेनेल, बावनो मोनसे गोसोखांथि महरै दोनसिगोन आं बेखौ। फैनांगौ, मोजां मोनो फैनानै। दानि गाहायसिम थांगासिनो दं। ओरैहाय खारखोबोदों गेम गेलेनो।